बेखौबो सारग्रो सिगाङाव बै माबाखौ सारग्रोब्रा औ बेखौबो सारदो गावखौ सारना लाखिगोनलै गावनो सोमोन्दोआ मा जायो? मा जायो? मा जायो? हौवा गोदाना मा जायो? फंबाय औ jauh jauh betah kalah. Nah, di hotel gua jangan film itu pun. Kamu jaga lagi? Kamu konekku kamu dondo. Dena nung dondo. Tanah kulai. Mana dondo? Dondo ada. Beri kodu beras. Beri cinta beri. Kue awal sana naik ke? Dan ini soमोन्दोआ सालायामोन दिनैनिफ्राय बिसोर गार्जेन थरफनि मानसि जानानै दिनै बे बिजामादै गार्जेन जानानै बिजामादैबाबो गार्जेन जानानै बेहाय आगान सुरबाय आरो दिनै बुथुमनायनि माबायाबो ना बिसोर गार्जेन थरफनि मानसिखौ बिसोर मान लालायनानै माबाबानो जाबाय औ ओमफ्राय नोंबा हेन्डसेक लालायदो हेन्डसेक लालायदो दे जाबाय बे दे जोब्बाय दे दाना